गुड इभिनिं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय लोगोफोर दा जोङो एक्सप'आव फैदों ओमफ्राय एक्सप'खौ जोङो गिदिंखांबायानो ओमफ्राय गिदिङै नै दा जोङो रायदोंनि दखानाव दङ आरोना रायदोंनि सफा चेयार नायगासिनो ओमफ्राय नायनायजों लोगोसे माने बिनि डिजाइनखौ नायनानै आङो ओरैबायदि मोजां मोनबाय फसायबाय आरोना बिनि डिजाइनानो माने इउनिक आरोना लोगोफोर बिराद मोजां नुदों आङो माने जेसेबांखिनि आङो रायदोंनि चेयार दिनैनि दिनाव नायदों मोनसेबो पसन्द जायाखैमोन ओमफ्राय दा नैबे रायदोंनि सफा चेयारखौ आङो फसायबाय ओमफ्राय फसायनायनि गेजेरजों दाम दरबो जाबाय ओमफ्राय दा जानायखाय नै दा एसे कालारबो खालामस्रोबफिनबावबाय आरो ओमफ्राय नायदो नै नोंथांमोना जायफोर नोंथांमोना नायदों भिडिअखौ रायदोंनि सफा चेयारखौ माबायदि नुदों डिजाइनखौ प्लिज अननानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय एसेनोसै बाय बाय।